आब' सिबिरानि एसबि बड' निउसनिफ्राय मोनसे निउस आंनियावबो बिथांजोआ बुंहरनायलाय आं फोसावनो नागिरदों मा खौरां बियो नोंथांमोना खोनानो मोनगोन बिनि सिगां मोननैसो खौरां होनो गोसो जायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों इमारजेन्सि बे जाहैबाय मिथिगोन र' बारग' एनडिएफबिफोरनि जायखिजाया जायफोरहा केस थानाय पेन्डिं थानाय केस फैफिननाय दङ पुलिस थाना एबा बिजिरसालिनिफ्राय बै बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै जोंहा बड'लेण्ड बुब्लिया मोनसे फोसावनानै होदों नाम्बार बे नाम्बारखौ आं नोंथांमोननो होनानै होनाय जाबाय जाहाथे सोरबाफोर नुसनाखैबा शेयार खालामनो हागोन गावनि खाथि खालानि थानाय मानसिफोरनो ओमफ्राय मैया दाख्लैनिफ्राय जों खोनाबाय थानाय जोंहा बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ हिन्जाव लाना खारदों होननाय जाय हालां बाजार इउथ बिपिएफनि फेसबुक पेजनि सालायगिरि पिंकु ब्रह्मखौ पुलिसा काबाय होननानै खौरां मोननाय जादों डिफेमेशन केस जागोन बियो ओमफ्राय मानहानि खालामनायनि एसे एनै मिलामिसिजों बिथाङा मा जायो आयेना मिथिसिगोन बेनिनो सायावहाय जोंहा उदालगुरिनिफ्रायबो माखासे एनडिएफबि होननानै लिरदों खौराङाव आंनि आन्दाजाव गबिन्द सारनि ग्रुपनि जागोनदां बिथांमोनाबो प्रेस मिट होनायखौ नुनो मोन्दों आरो बिनि गेजेरावनो गोबाङा कमेन्ट खालामदेरनायखौ नुदों डिआर नाब्ला सारमोननि सायावबो प्रेस मिटफोर लाबोदो होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों जिखुनुआनो जाया मोननैसो खौरां फोसावनो दंबावो मेन खौरांखौ फोसावैनि सिगां नोंथांमोना नैबे रडखौहाय गोबाङा मिथियो जानो हागौ बे जोङो बलफोरजों थांगासिनो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्रायहाय बेखिनियाव गोबां नार्सारिफोर दङ खम बिबाङावनो मोनो नाथाय दारि गोलावफोरनि बांसिन बेवहाय गोबां बर'फ्राबो लांफैयो जेरै बिफां लाइफांनि फुलि बेफोरखौहाय मोनो आरो बिबारफोर आरो फिथाइ सामथाइनिबो मोनो बेवहाय आं दिनैजों खननै टाइम जाबाय आं फैनाया बैफोरनो नार्सारिफ्रा नैबेयावबो हाबबाय आं ओमफ्रायहाय एसे थांनानै बैजोंबो दंबावो टानेलनि सेरावनो ट्रेननि ओरै हाबलांग्रा टानेल नुनो मोनगोन नोंथांमोना थ' नैबेफोर जायगाफ्रा गासिबो नार्सारि आरो गोबां बिबांनि नार्सारि दं बेखिनियावहाय लाइन लाइननो लोगोसे दिनैनि वेदारा जोबोद मोजां जेराव थांनो नागिरदों ओरैहाय गवालपारा जानानै मेघालयासिम बिसिबांसिम थांनाय जागोन नुलांबाय थानो हागौ भिडिअ आपडेट्स पसिबल जायोब्ला आपडेट होनो नाजागोन नैबेयावबो मोनसे टानेल दंबावो जोंहा थ' बेजोंहाय अपेनिं जाबायमोन नामाथाय आं बारा फात्ता गैला जायफ्रा मिथियो अननानै खिथानो हागोन कमेन्टनि थ्रुयैहाय बिनि उनाव दानिया फैदो लास्ट खौरां आब' सिबिया मा फोरमायनो हरदोंमोन भिडिअ नुनाय बिनानाव जायनि मुङा सोनजिता बिथाङा जोंनावनो टिउसनखौ लानो थाखाय थायोमोन नाथाय दुखुनांथावै बिथांनि थाइसे मेगना दा गाज्रि जानानै दङ आरो फारसेथिंजायबो गाज्रि जानो हमहांगासिनो दङ अपारेशननि थाखाय नेपालावबो थांदोंमोन नाथाय मेगना गाज्रिथार जानायलाय अपारेशन जानायनि सिगां 15 सान मुलि जाहोग्रोदों 15 साननि उनावसो अपारेशन जागोन नाथाय न'खरनि थासारिया बांद्राय मोजां नङैलाय रांनि एसे आंखाल जादों आंबो हानाय मानिखौ सिगाङावनो हरदोंमोन नेपालाव थांनाय समाव नाथाय बेल' रांजों अपारेशन खालामनो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय मदद मोननो हास्थायनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला बा मोजां मोनोबा अननानै बे बिनानावनो जि एसे हायो रांनि मदद हरलायदो जाहाथे बिनानावनि मेगना मोजां जायो नोंथांनि एसे रांनि मददजोंनो सोरनिबा मेगनाव सोरां फैफिनोब्ला नोंथाङानो इसोरनि समान जागोन आसा खालामो नोंथांमोनहा बे खैफोदनि समाव गावजों गाव एसे एनै मदद होलायगोन एकाउन्ट नाम्बारा 406029454886 IFSC कोडा SBIN 0007388 नोंथांमोना बेखौ स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन गोजोन्थों